आं बेखौ बेसेबां थार गोसोजों मोजां मोनो आंसो मिथिगौ। बिनिखायनो आं बेखौ फन खालामबाय आरो लोगो हमनो लेंहरबाय। दिनैफ्राय नों आंखौ जेबो डिस्टार्ब खालामनांला। आं नोंजों थानो गोसो गैला। आंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ बे खेबनि थाखाय निमाहा हो प्लिज। नाथाय बियो आंखौ जेबो बुङासै। बिनि उनाव फनखौ दानहरबाय। आं बेखौ लोगो हमना जोबोद निमाहा बिदोंमोन, नाथाय बियो आंखौ निमाहा होआसै। बिनिखायनो आं बेखौ लोगो हमनाय, फन खालामनाय गासिबखौबो बन्द' खालामजोब्बाय। आं बेखौ बुंदोंमोन नों आंखौ बावलांनो हानाय, नाथाय आं नोंखौ बावलांनो हाया। आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। नों आंनिफ्राय जानगार जानायनिफ्राय आंनि बे बायग्लिनाय गोसोजों थांनानै दङ। आंनि बिखा गेजेराव बजबनानै नोंखौ अनदोंमोन आङो, नाथाय बे अननायखौ नों बुजियासै। नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामखो? नोंखौ लानानै जोबोद सिमां नुदोंमोन आं। बे सिमाङा सिमाङैनो थालांबाय। दिनै नों मिथिगौना, आं दाबो नोंखौ नेनानै थांनानै दं। सानसे नों आंनि मोजां मोननायखौ बुजिगोन। सानसे नों आंनिसिम गिदिंना फैफिनखागोन। फोथायनाय दं आंहा मोजां मोननायनि लेखायाव।